दिनै पार्सनेल बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि व्यक्तिगत आं सत्संगी मानसि किन्तु सेन्सासआव आंथ' बाथौइज्म लिरगोन बे आंनि व्यक्तिगत डिसिसन बेयाव रावबोथ' हुकाबादा होआ नङा होमबा सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ' हुकाबादा गैया उइलिंलि सोरबा लिरोबासो दा बे खेत्रआव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ मालाबा मालाबा एसे हान्देर हरनाय थानायखौ जों नुदों आरो बिथांनि बुंनायाव मानसिफ्रा एसे भुल बुजाबुजि जादों बिथाङा बुंबाय थादों जे बाथौ खिनिया बाथौ लिरबानो जथेस्थ सेन्सासआव बेखिनिया जथेस्थ जोंना बुजिनायासो भुल जादों बिथांनि बुंनायाव जोंना बुजिनाया थारमाने बिथाङा बुंदों जे मोनसे हारिया धोरोम सोलायनायनि उनाव मोननै बेनिफिटखौ लानो नाङा मोननै खाबुखौ लानो नाङा जेब्ला ख्रिस्ट धोरोमनि सुबुं माने जोंबो मिथिगौ आरो बिथांमोनाबो मिथिगौ रोखा जे मोननै सुबिदाखौ लादों बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों थारमाने ट्राइबेलनि जिथु सुबिदा बेखौ लानायनि बादैबो जिथु माइन'रिटिनि सुबिदाखौ लायो स्कलारशिप होन गुबुन गुबुन सुजुग सुबिदाखौ बर' ख्रिस्टानफ्रा लायो थारमाने गतिके बिथांमोना जुदि बोरैबा जुदि माइन'रिटियाव थाङोबा ट्राइबेला माइन'रिटि जागोन नङा होमबा गतिके बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे माइन'रिटिनि सुबिदाखौ लागोन ना ट्राइबेलनि सुबिदाखौ लागोन रोखा मोनसेल' जाबा मोजां होननानै बिथाङा फोरमायदों थारमाने जोंनि गेजेरावसो भुल बुजाबुजिया जादों थारमाने बे बाथ्राया गतिके बे बाथ्रायाव गोनो गोथो जानांगौ गैया जायहा गोसो दङ बे बाथौइज्म लिरगोन नङा होमबा सेन्सासआव आरो बे सेन्सासआव लिरदों माने जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पष्ट भाबै सिगाङावबो प्रेस मिट होखांबाय बे आयदायाव आरो जोङो जोंनि डेलिगेट्सआव थांखि लादों जों बुंदों जिहेतु आगुनि जोंनि गोजाम धोरोम बाथौ धोरोम बेयाव थानायखौनो जों लुबैयो धर्मान्तर जानायखौ जों कामना खालामा आरो माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों जे धर्मान्तर जानाय मानसिफोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन बे खेत्रआव जों खौसेथि बर' सुबुं आफादा एकमत नङा आरो जों नायदों लुकुर कमिटिनि जिथु प्रतिवेदन बेयाव गुबुन गुबुन क्राइटेरिया होदोंबाबो धोरोमखौ उल्लेख खालामाखै गतिके जों ट्राइबेल हिसाबैनो जयै थानो मोननांगौ आरो जुदि धर्मान्तर जानाय मानसिखौ ट्राइबेलखौ दानोब्ला जों माइन'रिटि जागोन जोंनि सुजुग सुबिदाफ्राबो खम जागोन बे जोंनि थाखाय खहा जागोन होननानै जों बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गनाया आरो जिहेतु दिनै बाथौइज्मआ दिनै सेन्सासआव मोनसे लिरनो मोननाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जों बेखौ बयबो बरायनांगौ आरो जों बरायदोंबो आरो बे आयदायाव जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जादों खावलायदों जे बाथौ हारिफोरनि गेजेराव बा गुबुनफोरखौबो हायोब्ला बयबो बाथौइज्म लिरनांगौ होननानै खावलायदों मोनसे बे खावलायनाया बर' हिसाबै जादों बे गोग्गाथाव बाथ्रा आरो जिहेतु दिनै 30 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दङ बिनि मादाव बांसिनानो बाथौइज्म नङा होमबा बाथौइज्मखौनो लिरगोन जों मोनसे तुलना खालामनानै नायनो हायो रिजायनानै नायनो हायो जे जिथु फारसि जरास्टार जिथु धोरोम बे धोरोमनि सुबुङा दिनै सारा भारतबर्ष नाङै बुंनो थाङोबा 1,60,000 सुबुं दङ बिनि मादावनो बांसिनानो 50,000निफ्राय 60,000 सुबुङा भारतबर्षआव थायो खिन्थु बे 50,000 मानसिनि थाखायबो भारतनि जिथु संबिजित बे सेन्सासआव बिसोरनि थाखाय मोनसे खथा दं जरास्टार होननानै बिथांमोना लिरनो हायो गतिके जोंनाथ' 20 लाखसो जागोन बाथौइज्म लिरग्राया गतिके मानो गिनांगौ जाखो बाथौ हारि जेसेबां बाथौ सिबिग्रा मानसि दङ बा गोसो मोदोमै जाय बेखौ मोजां मोनो बे लिरगोन बाथौइज्म बेयाव बुंनो गोनां गैया नङा होमबा दिनै पार्सनेल बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि व्यक्तिगत आं सत्संगी मानसि किन्तु सेन्सासआव आंथ' बाथौइज्म लिरगोन बे आंनि व्यक्तिगत डिसिसन बेयाव रावबोथ' हुकाबादा होआ नङा होमबा सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ' हुकाबादा गैया उइलिंलि सोरबा लिरोबासो